जराव तो थाम फाइला खाने नंगो बेलेखनो कष्ट हमबाय क्या जराव जों फेसबुक कैसा ग्रुप खुलुका जाते जिनि थैनानै दंनाय रक मानानै थोंहोनो गाफ्रो गोबां मा जिनियाव volunteers एदोंखा गाफ्रो हेल्प लाइफ गाबोन बागै बेलेक बेलेकनो हामबाय ओंखाय जतननो कयो हायकेनो तेबो फोरोंनानै थों निनि थै किसासानि बागै बरफ फरायसानि लांमा थाङै मानो आबन बागै जतन बुसखाङो फाइनाल बागै आं जतननो कयो गारो फाइ माजा फाइनाल जिनि सार सीएम दापन चन्द्रनो ते सार गणेश नंगो बेलेकनो हामबाय न बानो फाइ माजा फाइमानि बागै ओंखाय आं बिसि तो कक सालिया जतननो कयनाय निनि थै किसासा रुय फरायसानि लांमा न थानानि बागै बुसखाङो ini bayo ni mano live bo kuila sini di rasani bisu mama kai ta bo ngai kai to mani sung din bago like a proud feel khayo haji sungin bagai tai wasi ya proud lage mano like thank you guys ini asik the initiative nawai ini asara the blood ni donation camp the opportunity Gap haji ini lagi na sini wall blood donor devo kaje thani kom na mani bagai Let's hambai koi lawa sini blood donor devo kaisa sung sini je thui bara komani contact hai kaje upload dara kaham